बेनो जोंनि दिनैनि बे जइन जानाया जोंनि इउपिपिएलनि बिजाथि मानास समष्टिनि जिखिनि जोंजों फसंजानाय बिजाथि जोंसार ब्रह्मनि देरहानायनि मोनसे सिन होननानै जों दिनै मिथियो। दिनैथ' बेहाय ओरैनो जोंनिया 100नि एबाव जइन जादों दिनै बे हाबाफारियाव। नोंथांमोननाव थांनाय बावैसो खौरां गोसारबाय थादोंदि बिक्रम दैमारिया बुंदोंमोन दि 7 तारिखे जाय हाबो बिथांमोना लाखि दिनै नोंथांमोननाव लाखिया हाबफैदों नामा? बबेबायदि ओंथिखौ लाना बिथाङा 7 तारिखआवल' हाबबादे बिथांमोननि थाखाय लाखि जायो बेथ' बाथ्रा नङा। होमबाथ' 7 तारिखआव हाबनायल' होमबा बिथांमोननि थाखाय लाखिबा होमबा बिनि सिगाङाव हाबनायफोरा लाखि गैया बेनो मा बिथांमोन दिनै 7 तारिखनि सिगां जायफ्रा जइन जादों बिपिएफआव होमबा बिथांमोननि थाखाय लाखि गैयै जाहैगोन होमबाथ' बिथांमोननि बायदिब्ला खाम्फा बयगेबो लाखि गैया चन्द्र ब्रह्मआव लाखि गैया एनिफ्रिथिं जायफ्रा जइन जादों होमबा बिथांमोना दिनै लाखि गैया बेखिनियानो आरोखि बिथांमोननि बुंनाय बायदि। दिनैनि समाव जोङो दिनै इउपिपिएलआ जोङो 10टानिफ्राय 12टा मासियाव देरहानानै जों दिनै दंखायो आरो दिनै मानास समष्टियाव देरहानायनि जोंनि नैबे दिनै लास्ट मुहुर्तआव जोंखौ दिनै माने देरहानायनि मोनसे सिनायथि होदों आरो दिनै क्लियार पिक्सार दिनै जोंनियाव ओंखारबाय आरोखि फाइनाल जाखाबाय। फाइनाल एबिएमसुआ दिनै सालबारियाव मोनसे प्रेस मिट खालामदों एनडिएनो भट होनाङा होननानै मा फोरमायगोन? बिथांमोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना माइनरिटि जोंनि भाइ बन्धुफ्रा थगायजादोंमोन बिपिएफजों बिथांमोना जोंखौ एनडिएजों दं होननानै जोंनो इउपिपिएलनो भटखौ होआखैमोन नाथाय बिथांमोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव जाबायदि थगायजाबाय हाग्रामा महिलारजों बिनि फिननायखौ होनो थाखाय दिनै जोंनि माइनरिटि जिफोर भाइ बन्धुफोरा दिनै बिनि थिरांथाखौ दिनै बिथांमोना लादों आरो जों बिथांमोना दिनै बुजिदों बिपिएफआ दि थगायसुला बिपिएफनि दैदेनगिरिया थगायो हाग्रामा महिलारादि बे माइनरिटिफोरखौ थगायो बिथांमोना बिनि फिननायखौ नैबे एबारनि इलेक्सनाव नैबे आसाम बिधानसभानि बिसायख'थियाव बिथांमोना बिनि एन्सारखौ होनो थांगासिनो दङ। जिहेतु बिसायख'थिया सानसेल'सै रायजोनिसिम नोंथाङा मा खालामगोन? आङो गोबां नैबे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंगोन जोंखौ जाय बिथांमोना हेफाजाब होबोदों जोंनि इउपिपिएलआ जाय हान्जाखौ जाय बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै हेफाजाब होबोदों जोंनि मिटिं खालामनाय जोंनि बायदिसिना हाबाफारिफ्राव रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै जोंखौ हेफाजाब होदों आरो बिथांमोना बेखौ लाखिनानै जोंनि गोजोन आरो खौसेथिखौ लुबैनानै फैबाय थानाय 9 तारिखआव जानो गोनां जा बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाखौनो बिथांमोना गजबना लादों आरो बिथांमोनखौ आसा खालामो बिथांमोना जोंनि बिटिआरनि गासैबो रायजो राजाफ्रा जोंखौ इउपिपिएलखौ मदद होगोन आरो जोंनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामगोन होननानै जोङो बिथांमोननिसिम जोंहा फोथायनाय दं आरो बिथांमोनखौ जोङो आर'ज खालामो दिनै समाव। उद्देश्य মানে আমার আগৰ নিৰ্বাচনত আমি হাগ্ৰামা মহিলাৰ বিপিএল বুথত আমাৰ মাইনৰিটিৰ পৰা ভোট দি কিনে জিকাই দিলোঁ কিন্তু দেখা গেল আমি বিজেপিৰ হাগ্ৰামা মহিলাৰ বিজেপিৰ লগত এলায়েন্স কৰিলে সেই বিজেপি আমাৰ মুছলিম মানুহ বহুত নিৰ্যাতন কৰি আছে সেইকাৰণে আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ যে হাগ্ৰামা চৰকাৰক আমি বৰখাস্ত কৰিব লাগে। যেটো আজি এবিএমসু প্ৰেছ মিট দিছি এনডিএত ভোট দিব নালাগে কি ক'ব? এবিএমসি যেটো প্ৰেছ মিট দিছে ইণ্ডিয়াক ভোট দিব নালাগে সেইটো আমাৰো একমত আমি ইণ্ডিয়াক ভোট দিব নালাগে আমিও আপিল কৰিছোঁ যে আমাৰ মুছলিম ধৰ্ম যিমান মানুহ আছে তাইও আমি ইণ্ডিয়াক ভোট দিব নালাগে এবিএমসিৰ লগত একমত আছে আমাৰ। কেইজন জইন হৈছে আজি মাইনৰিটি? 70 ইউপিপিএলে জিকিব না মানাস সমষ্টি? বিপুল ভোটত জিকিব আমি আগন্তুক নিৰ্বাচনত ইউপিএলক কেণ্ডিডেটক আমি ভোট দিয়া নাছিলোঁ আমি বিপিএফক ভোট দিছিলোঁ এই নিৰ্বাচনত যদি আমি ইউপিএলক ভোট দিম মাইনৰিটি মানুহ তেনেহ'লে বিপুল ভোটত আমি জিতাই দিম। বিপিএফ পাৰ্টিটো বেয়া নাকি? বিপিএফ পাৰ্টিটো আমাৰ মানে ইণ্ডিয়াৰ লগত যে এলায়েন্স হ'ল এইটোৱে আমাৰ দুখ লাগছে আমি ইণ্ডিয়াকতো ভোট দিয়া নাই আমি ভোট দিছোঁ বিপিএফক তাৰমানে ইণ্ডিয়াৰ লগত 28টা MCL পাই কিয় ইণ্ডিয়াৰ লগত মিত্ৰ কৰিব লাগে সেইকাৰণে আমি বয়া পাইছোঁ হাগ্ৰামা মহিলাৰ। बोसोरनिफ्राय जोंहा दा बे पार्टिजों दङमोन सिगांनि हाग्रामानि पार्टिजों दङमोन खिन्थु दिनै आं नुना मोनबाय जों दा जि पार्टियाव दङमोन बियो दा जोंखौ बिथांमोननि पार्टिया जोंखौ दा थगायदों हाग्रामा महिलारिया मैया दाख्लैनि निउसाव दा जुनारना मोन्दों बिथांनि दा सरकारा जुलाइ मासाव जोबगोन बेखौ दा आंनि निउसाव खोनानो मोन्दों बिथाङा दा जोंखौ बेवहाय जेसेबां बुंथिगिरिफोरा मिथिङाव बुंदों बेफोरखौ खोनासंनानै बुजिना मोननायसै बिथाङा गमायनो जोंखौ साल सलना खालामनोसो जोंनि
बिटिसिखौथ' सलायबाय दङ बेनि खार'नै जों भाबिबाय आं सानबाय दायो गोसोआव आसलथे बिथांजों थाबाय थायोब्ला जोंनि साननाय आरो मावफुंनो गोसो जानाय जोंनि देरफुनाय गथ'फोर दङ सांग्रां गथ' बेफोरनि लामाखौथ' जों खोमाना लानाय बायदि जागोन होननानै आं साननाय फैदों बेनि खार'नै आं दिनै गोदानै नै इउपिपिएल पार्टिजों गोदानै जइन जानांगौ जाबाय बेखौ आं साननाय फैबाय इउपिपिएल दोलोआव मानो हाबफैखो एक्सुवेलि आङो हाबनाया ओरैहाय आं फार्स्टनिफ्रायनो आङो बिपिएफमोन दा मा सोलाय फैनानै दा आं सुबिदा मोना बिबानबो मोना बेनिखायनो आङो गाज्रि मोननानै बिसोरनि नेम निथि आरो बिसोर सोबख्ल'नाय जाख्ल'नाय अरुनदय दाननाय होरिनायखौ मोजां मोनैनि आं दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय बियाबाव थानेश्वर बसुमतारी बिपिएलनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय फैला जे बरगयारि जोंसार ब्रह्मआव सोर सासे जोंहाथ' जोंसार ब्रह्मआथ' थांखारो एकदमबारे बियो बयनिबो अनजाथाव आरो बियो सासे बै मा सिबिसुलानो बेखौ ओइ दामनाय देनाय माने जेनेबा रिंगु दामसा हारिमुनि बेयावथ' बेहा बहुत फेमासखा गथिखे बेखौ जों गामिनिफ्राय हाजासे होगोन आरो जोंनि माइन'रिटि माखा आंनि लोगो माखा गासिबो होजोबगोन गोबां माइन'रिटि जइन जादों दिनै गोबां आंनि आन्दारावनो जेनेबा आंनो लिंहरजोबदो गोबाङैनो जइन जादों खैजोनसो जइन जादों दायो इयाव 70 जादों गाबोन सानसेल'सो बिसायख'थिया समफोरनो माबायदि फोरमायगोन दा इउपिपिएलखौ आं इउपिपिएल जानानै दायो इउपिपिएल हाबबाय नालाय दायो आङो फोरमायहरो जे गासिबो नोंथांमोना जोंहा जोंसार ब्रह्मखौ मोजाङै मोजां भट होनानै देरहालांजानो आं लुगैयो आरो बिपिएफखौ मानो लुगैया बिपिएफखौ मानो लुगैया माने बिसोर कारापसन अरुनदय दानना होजोब्बाय आरो जिবিলাক जोङो महिलाफोरा सेल्फ हेल्प ग्रुप इत्यादि मोननो गोनां दंमोन बेफोरखौ दानजोब्बाय आरो गामि सब कारापसन फैसा खांनाय होरिनाय गाज्रि मोननानै आं दिनै इयाव हाबफैदों